सालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहा आलायारन गोसोनि जेखाइजों ना गुरदोंमोन आं गोसोनि जेखाइजों ना गुरदोंमोन गिबियावनो बगामातिनि जितु फेरगाव जिल्लानि महरगिरिफोरनि लोगो हमलायनायाव आंखौबो लिंहरदों आं जोबोद गोजोननाय मोनदों। सिनायथिखौ होगोन नामा? आंनि मुङा लिना बसुमतारी आङो बाक्सा जिल्लानि। दा बे समाव जों 2 बोसोर ओरैनो जिरायनानै थानांदों माखासे आर्टिस्टफोर जेन'बा जों लोगो हमलायनो मोनाखै आरो जोंनि जितु रोंगौथि बा माबाफोरखौ जों देखायनो चान्सेस मोनाखै बन्द लकडाउननि थाखायनो कर'नानि बिदिनो जों जिरायनानै थानांगौ जादों बिनि थाखायनो दा जितु खुला होफिनबाय बिनि थाखाय आगान सुरलांनो थाखाय जानजि खाफ्राफिननाय जादों आरो। सावथुन मुलुगाव थानानै गावखौनो दं आङो उन्दैनिफ्रायनो सावथुन मुलुगाव जोबोद गोजोन माने बहुद मोजां मोनो आङो एक्टिं खालामनानै। एसे एक्टिंखौ दिन्थिनो हागोन नामा? नोंनि बुंनाय मानायखौ एसे दिन्थिनो नों सावथुनाव आङो 2017 आव मोननो हादोंमोन लोरगिदिङा मुभिनिफ्राय बेनिफ्राय बेस्ट एक्ट्रेसखौ आं लानो हादोंमोन। बे मोनसेयानोमोन आरो बे मुभियाव दायो फैबाय थानाय समाव बबे मोनसे एलबामाव बबे मोनसे सावथुनाव नोङो माने फाव खालामनो सानदों ना बेबायदि दिहुनथ'वाखै? दा थांनायाथ' ओंखारखांबायानो दा गोदान जेबो प्रजेक्ट लाथ'नाय जायाखै आरो। गाज्रि मोना मोनसे गोदोर सोंथि सावथुन मुलुगाव जाखिनि फावगिरि महरगिरि दङ आइजोफोर बिसोरनि बेरेखायै गोबां मोनसे भाइरेल जादों मा बुंगोन? आं जेरै गेमस्रि आरो सोरबा माखासे गोरोन्थिया मानसिनियाव जायो आङो गुबुननि पार्सनेलखौ आं बुंनो होननानै सानाखै आं निमाहा बिनो थाबाय। गिबियाव आं नोंथांमोनखौ बयखौबो हामलायनायजों लोगोसे साबायखर बावहरनो लुबैबाय साबायखर बावबाय। दा दिनै माने सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै उदालगुरि जिल्लायाव मोननै बिसाया दङ उदालगुरि पार्ट बेथिं उदालगुरि जिल्ला नैबेथिं भेरगाव जिल्ला बिसा। दिनै भेरगाव जिल्ला बिसाया सानसेनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां हाबाफारि महरगिरिफोरनि सिनायथि लालायनाय एबा लोगो हमलायनाय बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिखौ बानजायदों बिसायानो जिल्ला आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे जेसेबांखिनि माने बिबानगिरि दङ बिथांमोना बानजायदों आरो बे हाबाफारियावहायनो आं बाहागो लाफैनानै बिसानिनो सासे माने दैदेनगिरि हिसाबै बिबानगिरि हिसाबै गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय जोंनि बिसायाव सोमोन्दो थानाय महरगिरि बिथांमोना लैहोर बयबो फैदों आरो बिथांमोननि थांखि बिथांखि बेखौ लानानै बेवहाय जोङो रायज्लायनाय जादों जोंनि समस्याफ्रा माब्रै थांनाय समफ्राव माब्रै जों मा फेस खालामबोखो आरो दा इयुनाव फैबाय थानाय समावहाय जों बोरैहाय जों बिसा हिसाबै थांनानै थानो बा महरगिरि हिसाबै थांनानै थानो बेनि थाखाय जोङो साबजेक्ट लानानै बा आयदा लानानै जों रायज्लायबाय। दा बेवहाय बयबो कमेन्ट्स होलायदों
गाव गावनि दुखु सुखु फोरमायलायदों आरो रंजादोंबो मेथाइ गायदों मोसादोंबो जों बयबो खुसि जादों आरो दिनैनि बे हाबाफारियावहाय खिन्थु बिसा हिसाबै जोंहा मावनो गोनां गोबां हाबाफारि दङ दिनै जोङो गोदान सरकार बिटिआर सरकारखौ बाख्नायगोन बावैसो साननि सिगाङावहाय जोंनि मुंदांखा बर'नि सावथुन आलायारन बे आलायारन सावथुनखौ माने नेगेटिभनिफ्राय मुम्बाइनिफ्राय लाबोनानै दायो जोंनि बर' समाजावहाय आरोबाव फिन माने आलायारनखौ गोदो 1992 मायथाइयाव जों जेरैबायदि आलायारन नुदोंमोन थिग बेबादिनो जों नुफिनबावगोन आरो बे आलायारननि गेजेरजों जोंनि माहारियावहाय जोंनि गेना गोरोन्थि थानाय माखासे मेसेजफोरखौ जोङो होनो हागोन आरो लोगोसे बे सावथुन मुलुगावहाय जोंखौ थांना थानो थाखाय निस्सय आर्टिस्टफोरनि थाखाय गोदान सरकारा खामानि मावगोन आरो गोदान सरकार आसाम सरकारनिफ्रायबो निस्सय जोङो आसा दोङो आसा फारिनाय थादों जे बिथांमोना निस्सयকৈ जोंनि बर' आर्टिस्टफोरनो जेसेबांखिनि माने हेल्प होनांगौ बा हेल्प माने थुलुंगा होनांगौ निस्सयকৈ होगोन बावैसो नैबे बाइ इलेक्सना जोबखांनायनि उनाव जों बिटिआरनि चिफ मानोना प्रमद बरपेटाखौबो जों लोगो हमगोन बिसा हिसाबै मिरु बिसा हिसाबै आरो बिथांखौ लोगो हमखांनायनि उनावहाय जोङो आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो लोगो हमगोन एज ए होल बिसानि समयसा बा आर्टिस्टफोरनि समयसा बेखौ लाना जों रायलायगोन आरो बे समयसाफ्रा निस्सयকৈ एसेब्लाबो फैबाय थानाय समफ्राव माने सुफुंजागोन होननानै आं आसा फारिदों दा बे समाव दा पदक्षेपा मा राहा लानाया मा भाइरेल भिडिअखौ सम सम जों मोनबाय बिनि सायाव जोङो रेमेडि पलिसिबो जों लाबाय जों रायलायदोंबो आरो जायफ्रा माने साजा मोनथावथाव जोंनि आर्टिस्टफोर बिथांमोनखौ जोङो बिसानिफ्राय आउट खालामदों आरो रायलायनायनि गेजेरजों समाधान जाहाथे जों जायो बेनि थाखाय जों दा बिसाया खामानि मावबाय थादों जों दुसिनो नागिराखै जायफ्रा गोरोन्थि मावदों गोरोन्थियानो मावखादों बिथांमोना माहारिनि थाखाय मोजां खामानि मावाखै बेखौ जों बिसाल' नङा गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफ्राबो निस्सयকৈ दुखु मोनगोन गाज्रि मोनगोन जोंनि हारिमुवा बिश्वनि दुवारबाराव माने धोनि महरै जों दायो महर होनो हादोंब्लाबो लासै लासै खिन्थु जों बिसिम सहैनो हायाखै जोंनि माने सावथुनजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावग्रा आर्टिस्टफ्रा बिसिम सहैनाय माने जाथ'वाखै जे जोंनि माने माबा आखुथायफोरखौ जे माने बे सावथुननि गेजेरजों गोरलैयै जों फकास खालामनो हागोन गाज्रि सावथुनखौबो बेबायदि स्टेजाव जों सफैयाखै बेखायनो जोङो मोनसे आफाद जानानै बिथांमोनखौ जों बादा होदों तागिदा होदों आरो जों हांख्रायदों खावलायदों जाहाथे इयुनफ्राव फैबाय थानाय समावबो जोंनि जोंनि सावथुन दिहुनगिरि जाय प्रडिउसारानो जाया मानो एक्टर एक्ट्रिसानो जाया मानो आरो बे माने फिल्म इन्डास्ट्रिजों जायफ्रा सोमोन्दो दङ बिथांमोना अरजाथावै समाजनि अरजाथावै खामानि जाहाथे मावा बेनि थाखाय जोङो गोख्रोङै बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों खावलायनाय जादों आरो बेनि थाखाय निस्सयকৈ जों मोजां फिथाइ मोनगोन बेखौ जोङो बोसाथिनाय जादों गोबां महर बिथांमोनखौ दैखांना लाबोनायाव माबायदि अरिहना जादों बे सोंलुआनो सिखारबाय थायो जिहेतु सासे जेनेरेसनखौ इनकाम जेनेरेट खालामनो नांगौ जायोब्ला गिबियाव फिनान्सियेलि एज थानांगौ हेल्प थानांगौ बे हेल्पखौ जोङो दिनैनिल' बाथ्रा नङा गोदो समनिफ्रायनो जायफोर सिनियर आर्टिस्ट बिथांमोनाबो दिनैसिमबो आसाम सरकारनिफ्रायानो जाया मानो बा बिटिसि सरकारनिफ्राय जाया मानो बा मिरु सरकारनिफ्रायनो जाया मानो बिथांमोना जि रांनि अनसुंथाइ मोननांगौ दिनैसिम मोनाखै बर' आर्टिस्ट हिसाबै दा बेखायनो जोङो खावलायगोन हारिमु आफादाबो खावलायो गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफ्रावहाय बे बिथिङाव खामानि मावनाय दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनाबो निस्सयকৈ खावलायो जाहाथे आर्टिस्टफ्रा मोननांगौ मोन्थायखौ मोनो मोननांगौ मोन्थायखौ मोनोब्ला निस्सयকৈ बिथांमोननि साननायफ्रा मोगथाङावहाय जाफुंगोन दिनै मोजां सासे जेनेरेसना ओंखारबोबाय थादों जायखिजाया कम्पिटिसनाव एडभान्स जाबाय पास जाबाय उथ्रिनो हाबाय दिनै जेनेबा निकिता बर'नि खोथाखौनो बुं मासुम नार्जारिनि खोथाखौनो बुं प्रनिता स्वर्गियारिनि खोथाखौनो बुं दा बे बेलायाव आरो जेनेबा बिथांमोना साननैसो हाइलाइट जाबाय साननैसो फकास जाबाय नाथाय बिथांमोननि पार्मानेन्ट सेटेलमेन्टआ मा जागोन बेनि थाखाय ना गभर्नमेन्टआ बेयाव इन्टारेस्ट लायो ना कम्पेनिया इन्टारेस्ट लायो ना सोरबा माने फिनान्सियेलि साउन्ड मानसिया सापर्ट खालामो जोंनि आर्टिस्टफोरखौ रावबो नायफिननाय जाया दा बेखायनो जोङो खावलायगोन जायफ्रा जोंखौ सापर्ट खालामनानै सोरबा कम्पेनि दङब्ला बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामनांगौ आरो जायफोर जेनेरेसन जाबोबाय थादों फैबाय थादों मोजां बेबादिनो प्रतिभा थानाय बा टेलेन्ट थानाय बिथांमोना नेसनेल लेभेलाव कम्पिटिसन खालामनो हानाय जाहैथों इन्टारनेसनेल लेभेलावहाय कम्पिटिसन खालामनो हानाय जाहैथों
गावखौ दाफुंनो हानाय जाहैथों बिथांमोननि बेकग्राउन्डआव जाहाथे फिनान्सियेल हेल्प खालामहरनो हायो जाय माने स्पन्सार खालामनो हाग्रा एजेन्सियानो जा कम्पेनियानो जा सोरबा इनस्टिटिउटआनो जाया मानो बिथांमोनखौ सोरबा गभर्नमेन्टआनो जाया मानो खालामो बेनि थाखाय जों बिसाया कमप्लिटलि बिथांमोनखौ जों खावलायहरदों खुलुमबाय बयबो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं मोनफा मोनफा रादाबनि मुंखौ आं बुंसनलासै आं बयनिसिमबो आंनि बा भेरगाव जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि जानानै आं नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय दिनै जोङो सेन्ट्रेल एबा मिरुनि बिथोन बायदियै जिहेतु गेट टुगेदार लानाय हाबाफारि बिथोन हरनाय बायदियै जों दिनै भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय महरगिरिफोरनि लोगो हमलायनाय जा हाबाफारि बेखौ जोङो नैबे बगामाथि अदालगुरि पार्ट गोलैनाय बे जायगायाव जोङो लादों आरो जोङो सोब गोजोननाय मोन्दों जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय साफ्रोमबो मेथाइ खनगिरि दामगिरि आरो रोजाबगिरि दिहुनगिरि दैदेनगिरि फोरोंगिरि गासैबो महरगिरिफ्रानो बेवहाय बाहागो लाफैदों आं बेनि थाखाय गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि बे सावरायलायनाय बा लोगो हमलायनानै सावरायलायनाय जा हाबाफारि बेवहाय जोंनि साफ्रोमबो आर्टिस्टआ गावबा गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायलायदों सोरबा दुखु सुखु माबायदि जों खामानि मावनायाव आवगायलांगोन माबायदि मावलांगोन इयुनाव जों आवगायाव माबायदि जाबोदों दा माबायदि जानाया मोजां बिनि सोमोन्दै बिथांमोना खोब मोजाङै बुंफोरथिलायदों आरो जोङो आसा खालामदों बेफोरखौ फोसाबलायनानै जोङो जाहाथे खामानि मावलांनो हायो बेफोरनि थाखायनो दिनैनि जों हाबाफारिखौ लानाय जादों आरो गोबां महरगिरिफोरा भाइरेल जानायखौ नुनो मोनदों बेनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो भाइरेलनि खेथ्रआवथ' आङो मा बुंनो बे गावबा गावनि खोथा जाहैबाय माने सोरबाया बिदिजोंबो मोजां मोननाय मानसि थायो बेखौ जोंहा बुंनांगौ गैया नाथाय सोरबा सासे सानैनि थाखाय जोंनि सारा माने कालचार बा हारिमुनि जा खामानि मावगिरि महरगिरि गासैखौबो जा बेयाव लोब्बा गैया आरो बिथांमोनखौ मुं होनो नाङा आंनि बायदिब्ला सोरबा सासे सानैया बेबायदि गोरोन्थि मावलांदों बिथांखौ सानबानो जाबाय बा बुंबानो जाबाय नाथाय गासै सावथुन मुलुगाव खामानि मावगिरिखौनो बेबायदि साननाया आंनिबा मोजां आरो बिथांमोनाबो जाहाथे इयुनाव बेफोरबायदि गोरोन्थि आरो खालामा मोजां खामानि मावलांब्लानो जाबाय हारिनि थाखाय हारिमुनि थाखाय आं बेखौ आसा फारिनाय थाबाय सावथुन मुलुग आरो हारि आरो हारिमु बेखौ बिथांमोना गोबां माने अपमान खालामदों होनना बेथ' जोबोद माने लाजिनांथाव जादों बेखौथ' जों नंखाय होनना बुंनो हाया बेयो अकल बिसोरनि थाखायल' नङा जों हारि माहारियाबो बा जों सारा हारियानो बेयाव लाजिनांथाव जादों आरो जिहेथु जोंहा सावथुन मुलुगाव मोनसे सिनियर आर्टिस्ट एस'सिएसन महरगिरि आफाद मोनसे दाबाय जेला बिसोरनि सायाव जोंनि महरगिरिफोरनि आफादनि सायाव जोंनि बर' माहारिफ्रा बर' रायजो राजाफ्रा एसे सोनारनानै दङ जे बिथांमोना निस्सय बिथांमोननि सायाव माबा मोनसे इनिसियेटिभ लागोन आरो बेबायदि रायजो राजानि खावलायनाय बायदियै जोंनि सेन्ट्रेल बिसाया सावरायलायनानै बिथांमोनखौ माने बे सावथुन मुलुगनिफ्राय एरख'ना दोननो गोनां जाबाय जाहाथे एरख'ना दोनबाय होननायनि उनाव जे जों बेखौ सानाखै बिथांमोना आरो गाज्रिसिन जाथों बिथांमोनाबो मोजां मानसि जाथों मोजां लामाजों आगान सुरलांथोंसै जि जाबाय जों बेखौ खावलायदों बिथांमोन बायदि मानसिया जुदि थाबाय थायोब्ला बा बिथांमोना जुदि खनले जुदि बेबायदि नांलाय खमलाय फेसबुकनि गेजेरजों बेखौ रायलाय बेखौ बुंलाय अनेक बुंबाय थानाया गाज्रि जादों आरो बेबायदि जानो नाङा खनसेयाथ' माने गोरोन्थि जाखागोन बेखौ जोंबो माने एसां हमस्लाबबाय थायाखैमोन आरो खिन्थु जिथु बिथांमोननि बेखौ बे रायज्लायबाय थानाय बुंलायबाय थानाय बेखौ जों अखयज' मोनबाय बर' रायजो राजाफ्रा अखयज' मोनबाय बिनि थाखायसो बिथांमोनखौ बे इनिसियेटिभखौ लानो गोनां जादों आरो जोंनि सेन्ट्रेलाव औ जिहेथु जोंहा सेन्ट्रेल बिसाया मोनफ्रोमबो बोसोराव मा होनना बुङो बेस्ट एक्टर एक्ट्रिस मिउजिशियान बा बेबायदि करिय'ग्राफार बेबायदि एवार्ड होनाय जायो बोसोराव बेबायदि प्रग्राम खुंनाय जायो आरो इयारलि नाथाय दिनै 2 बोसोर जाबाय बा 2 बोसोरानो जानोसै कर'ना भाइरासनि थाखाय जोङो लानो हायाखै दा देग्लाय जोङो जोंनि अदालगुरियावनो जानो थांगासिनो दङ जोंनि एवार्ड प्रग्रामा सेन्ट्रेलनिया बिनि आवगायावनो जों भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव थानाय महरगिरिफोरनि जे एनुवेल कनभेनसन महरगिरिफोरनि बे हाबाफारिखौ जोङो फैबाय थानाय नभेम्बरनि जोबथा दानथिं जोङो लाहैनो सानदों आरो बिनि सोमोन्दैनो दिनै जोङो बे लोगो हमलायनानै मोजाङै सावरायलायदों जों दिनै सावरायलायनानै बिनि थांखिखौ लानानै जोङो खम समनि गेजेराव बिनि मावफुं आफाद बा आरसिखौ जों दानाय जागोन आरो बिनि उनाव जोङो खोब गाजा गोमजायै जों भेरगाव साब डिभिजननि आन्दारावनो भेरगाव सारियालिनि जिथु माबा दङ फिल्ड दङ बे बड'फा फोथार बेयावनो जों बे हाबाफारिखौ लागोन खोब गाजा गोमजायै जों खुंफुंगोन जोंनि भेरगाव जिल्ला बिसानि सिङाव गोबां माने मेथाइ खनगिरि दङ
गोबां माने महरगिरिफोर दङ बिथांमोनखौ लानानै दामगिरिफोर दङ करिय'ग्राफारफोर दङ प्रडिउसारफोर दङ गासैखौबो लाना जों गाजा गोमजा खुंनो लादों आरो दा बेफोरनि सोमोन्दैनो दिनै जों सावरायलायदों एक्सुवेलि जोङो बगामाथियाव दिनै भेरगाव जिल्ला बिसिसिनि आन्दाराव जिमानखिनि आर्टिस्ट दङ महरगिरि दा लोगो हमलायनाय खारना बेनो थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्राय कर'ना लकडाउन बायदिसिना भेजालजों प्लास बिथिं इलेक्सन बेनिफ्राय खैराबारि हालामाव बड' साहित्य सभा जाना थांदोंमोन दा बेयावहाय जोङो गासैबो माने जथुमनो हायाखैमोन दा बेफोर जथुमनो हायै समस्यानि थाखाय दा जों एसे फ्रि जाबाय नालाय बोथोरफोरा जानायखाय दिनै माने गासैबो लोगो हमलायनानै सावरायलायनोसै बोरै दङ बोरै सोलिनो हामगोन फैबाय थानाय बोथोराव जों बोरै खामानि मावलांनो हागोन बिनि सोमोन्दै जों गासैखौबो जथुमनानै लिंथुमनानै इथु जायगाया एसे थाजिम मोजां जायगा नालाय गोजोन माने गोजोननाय जायगा बायदि दा बे हिसाबै बगामाथिखौनो जों लानाय जाबाय आरो दा बे बगामाथियाव जों गासैबो फैदों सेन्ट्रेल बिसानि जों आफादगिरि जायगानिनो जाहैबाय बिथांखौ आलासि महरै लिंहरनानै जों दिनै दा नै आफादखौ मोजाङै सामलायगासिनो दङ गासै जोंनि भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय जिमानखिनि महरगिरि दं माने दामग्रा मेथाइ खनग्रा प्लास प्रडिउसारानो जा सोरबा एक्टर सोरबा डाइरेक्टर गासैबो आरो गासै इभेन्टनिफ्रानो फैनानै दा मोजाङै सावरायगासिनो दं जोबोद मेहेर गोनां जादों दिनैनि मोनसे खोथा बेनि सायाव नोंथांमोननि एस'सियेसना मा बेबस्था बेखौथ' जोंनि बर'फोरनि आर्टिस्टनि गेजेराव जाखिनि गाज्रि माबा नुथाय नुगासिनो दं बा सोलिगासिनो दङ बेखौथ' अलरेडि सेन्ट्रेल बिसाया डिसिसन लाखाबाय जोङो हयथ' गासैबो मोनथिगौ नुखाबाय आरो सेन्ट्रेल बिसाया जा डिसिसन लादों बेयो जोबोद मोजां डिसिसन लादों जों गासैबो बेखौ साबायखर बावहरदों माने गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय बोथोराव जाहाथे बेफोरबायदि जोंनि गेजेराव जानाङा जायाथों आरो सोरबा जुदि जानायनि लाइनाव दङब्ला एडभान्सै जों मोनथियोब्ला हयथ' जों बिथांमोननि सायाव जों निस्सय डिसिसन लागोन आरो इयुन जोलैखौ जाहाथे जों गाज्रि लामाथिं लांनो हाया दिन्थिनो हाया जाय बिथांमोना खालामबाय बा बेफोरबायदि आखु दिन्थिलांदों बिथांमोना जोबोद माने गाज्रि जादों माने समाजखौ माने मैला लामाथिं थांनायनि माने लांनायनि लांबोदोंमोन जायनि जाहोनाव जोंफोरखौबो जोंनि ओनसोलनि बा जायगानि सिनि मोननाय गासै मानसिफोरा माने गाज्रि नोजोरजों नायनो हमदों बा बुंनो हमदोंमोन खिन्थु थारैनो बिथांमोना बेसे मोजां आर्टिस्ट आरो बिथांमोना बबे मोनसे माने सावथुनखौ दिहुननानै बर' रायजो राजानो बर'नि समाजाव बर'नि मावनाय दांनाय गाननाय जोमनाय हारिमुखौ दिन्थिफुंनानै माने बर' रायजोफोरनि गेजेराव बाबा लानो हादों बेखौथ' जों मिन्थिखागौ बिथांमोना दिनैसिम मोनसेबो गोगोम सावथुन महरै 2-2.5 घन्टानि सावथुन महरै दिन्थिफुंनानै बिथांमोना जोंनि गेजेराव दिन्थिफुंनो हायाखैमोन अनलि माने भिडिअ एलबाम बा माबा माबि रोखोम सर्ट भिडिअ बानायनानै माने इन्टारटेनमेन्ट टाइपनिसो आरो दा बे हिसाबै आं सानो बिथांमोना माने थार गोसोनि सैथो गोसोनि हारिमु सिबिनो होनना ओंखारदों होननानै सानाखै बिथांमोना माने माबा मोनसे गोसोनि लुबैनायखौ जाफुंसार होनो होननासो बिथांमोना जे आर्टिस्ट लाइनाव थांनानै माने बेखिनि खामानिखौ मावनो सानदोंमोन होननानै सानदों आरो दा बिथांमोनखौ जोंनि एसोसिएसनाव फैफिननानै माने खामानि मावोब्ला बेसे गुरुत्त होगोन बेखौथ' दा अलरेडि सेन्ट्रेल बडिया बुंखाबाय दा बिथांमोना एक्सुवेलि मोनसे बाथ्रा खि जाग्रा मोसौआ खि जाखायो होननाय बायदि जि 5 बोसोर 10 बोसोरनि उनाव फैयोब्लाबो हयथ' बियो जाफेरबाय नालाय जाफिननो हागोन होननाय बायदि आरो दा बे हिसाबै बुंनांगौथ' आंनिफ्राय जेबो गैला जोङो भेरगाव जिल्लानिफ्राय सेन्ट्रेल बिसिया जाखिना बुंनांगौ बुंखाबाय गासैबो मोनथिखाबाय जा डिसिसन लादों मोजाङानो लादों सेन्ट्रेल डिसिसना इयुन जोलै बाथ्राया बेनो एक्सुवेलि हारिमु बा जिथुनाखि कालसार लाइन बा फिल्म कालसार लाइनाव जोंनि समाजाव मोनसे समाव एसे माने बोरैबा नुनाय बायदि मोनोमोन खोनायोमोन जोंनि आइ आफा आयं आदा बाजै बिथांमोनानो बाय बांला बुङोमोन हारिमु कालसाराव मोसानो थाङोबा हराव माने स्टेज प्रग्राम खालामनो थांनायनि गोसोफोरा बोरैबा जायो सभाब चरित्रफोरा बोरैबा जायो खिन्थु दिनैनि बिथिङाव नुनानै माने बेफोर बाथ्राया एकदम माने असैथो आरो गासैबो माने फोरमान जाजोब्बाय नोङो जोंनि बर'नि गेजेरावनो नाय मोसानाय मुसुरनायाव जोङो सुपार डान्साराव बायदिसिना रियेलिटि श'फोराव प्रनिता स्वर्गियारि निता मानोमोन बे निकिता मासुम दा बेफोरबायदि प्रग्रामाव सेन्ट्रेल लेभेलनि प्रग्रामाव जाबायदिहाय माने साक्सेस जानानै फैनो हादों दा जोंनि गेजेरावबो गोबां दङ बेफोरबायदि दा बे हिसाबै आं जोंनि दा फैबाय थानाय इयुन जोलैखौ बुंनो नागिरदों नोंथाङा जेराव गोसो दं माने सोलोंथायाव गोसो दंब्ला थारैनो नोंथाङा मोजां डक्टर इन्जिनियार जानो नाजा मोसानायाव गोसो दंब्ला मोसानायावबो नोंथाङा माने नोंनि फिउचारखौ दाफुंहोनो हागोन मेथाइ खननायावबो नोंथांनि फिउचारखौ दाफुंहोनो हागोन जाय जेराव गोसो दं
बेयावनो बे माने गोसोखौ साग्रिद खालामना हमथानानै मोजाङै माने खामानि मावलाङोबानो निजेनि लाइफआ माने साक्सेस जागोन फिउचारा ब्राइट जागोन आं सानो आरो